जिथु बिसायख'थिया बयहाबो जिथु मोनथाय दङ, हारसिं हारसिं गेलेनोबो मोनथाय दङ। बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों। मैया जिहेथु जोंनि इउपिपिएलनिफ्राय मोनसे फार्स्ट फेज केन्डिडेटखौ लानानै फोसावबाय, समस्थिफोरखौ फोसावबाय, बेयाव आंनि मुङा फैयाखिसै। आंबो गोख्रों सासे इउपिपिएलनि जानानैनो टिकेट बिनाय, आंबो केन्डिडेट जानो गोनां बा आंबो टिकेट मोनगोनखौ साननानै बा हास्थायनानै गोबां खामानि मावबाय, स्ट्रंलि खामानि मावदों। आरो बे खामानि मावनायखौ जोंनि ओनसोलनि, जोंनि दरङाजुलि समस्थिनि 26 नं दरङाजुलि समस्थिनि गासै रायजो राजाफोर, गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा, रायजो राजाफोरा आंखौ सापर्ट खालामदोंमोन। आरो दिनैनि दे नैबे समाव जेब्लानोखि मैया टिकेटखौ फोसावबाय, केन्डिडेटखौ जेब्ला फोसावबाय, बेखौ लानानै जोंनि दरङाजुलि समस्थियाव जों दिनै नुनो मोन्दों मा मोनसे जिखिनि जोङो रंजानाय मोनसे परिबेका फैनांगौमोन बेखौ जों नुनो मोनाखै। हयथ' बेयाव ओरैबो जानो हानाय, जिहेथु माखासे आंखौ नायगिरदोंमोन जे जोङो दरङाजुलियाव गोदान निउ फेस केन्डिडेट बा बिजाथि फैयोब्ला देरहागोन होननानै गासैबो रायजो राजाफोरानो मिजिंथिबाय थादोंमोन। नाथाय मैयानि जि फोसावबाय बेयाव आंनि मुंखौ नुनो मोनाखिसै। दा बेखौ लानानै आं दिनै नैबे समाव बे प्रेस मिटखौ लानाय जादों। दा जिहेथु रायजो राजाफोरा आंखौ खावलायगासिनो बा खावलायदोंबो, दिनैबो दङ, दाबो दङ, आं भिजुवेलखौ दा नैबे समाव देखायथ'ला, दङ दाबो। जोंनि इयुथफोर दङ, जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा दङ, आंखौ फनजोंबो गोबां आं माने ओरैबायदि अबस्थायाव दङ दा रिसिभ खालामग' हायाखै आरो फनखौ, माने गासैखौबो मा एन्सार होनो नैबे समाव। जियानो जादोंला जोङो रायलायनानै मोनसे डिसिसन लादों मा, जिहेथु माने जिथु बिसायख'थिया बयहाबो जिथु मोनथाय दङ, हारसिं हारसिं गेलेनोबो मोनथाय दङ। बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों। जोङो जेब्लानोखि जोङो नमिनेसननि डेटआ फैगोन अब्लाना जोङो लैहोर लैहोर थांनानै जोंनि रायजो राजाफोरा आंखौ जिहेथु खावलायदों गासैबो ओंखारगोन। जायफोरा फोथाया आंनि जिखिनि फेसबुक पेज दङ बेयाव नायबाबो नुगोन आंनि खामानि मावनाय, रायजो राजानि आंखौ जि सापर्ट खालामनाय, बेखौ नोंथांमोना नायबानो नुगोन। आं बेखिनि जिखिनि आं जायगाफोराव आं हेल्प खालामबाय, जिखिनि सुबुंफोरजों आं रायलायनानै मोनसे मोजां परिबेकखौ मोननो हादोंमोन, मोजां मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोनदोंमोन। बेनिखायनो जों डिसिसन लाबाय, नमिनेसनखौ होनायखौनो जों थिरांथा खालामबाय। आरो उदां बिजाथि महरै 26 नं दरङाजुलिनिफ्राय आं बिजाथि महरै गसंगोन। बबेबा दोलोआ नोंथांखौ खावलायोब्ला नोंथाङा थांगोन नामा? आं बिदि नैबे समाव माने मैयासो फोसावबाय, दिनै बे डिसिसनखौ आं लाथ'वाखै। आं जायखिजाया आङो नमिनेसन होनायखौ आं फिक्स खालामथ'बाय जोङो रायलायनानै, उदां बिजाथि महरै गाव हारसिंनो आं रायजो राजा थाखागोन, रायजो राजानि खावलायनाय। जिहेथु जोङो दरङाजुलियाव जोङो ओरैनो साहा खोला बायदि मोनो आरो, गोलाव एसे गोलाव साइसनि जोंनि समस्थिया। दा जोङो खोला पार्टआव जोंहा खमैबो 13,000सो 14,000सो भट दङ आरो, बेखिनिखौ जों खोला पार्ट बायदि मोनना लायो। बा गासैबो गावखौबो जायफोरा जोंनि बेखिनियाव माबायाव नैबेखिनि 13-14 हाजाराव गोलैना दङ बे सुबुंफोरा, भटारफोरा गावखौनो खोला खोला बायदि मोनना लायो आरो। बेखिनि जिहेथु 17 बोसोर थांनायनि उनाव दिनैसिम जोंनि बै खोला ओनसोलाव जिहेथु सासेबो केन्डिडेट मोनाखिसै जोङो, बिपिएफनि समावबो मोनाखै, इउपिपिएलनि समावबो मोनाखै। नैबे समाव जिहेथु आं स्ट्रंलि ओंखारबाय, बेनिखायनो बे खेबाव खोला पार्टनि जिहेथु जोङो गोदानै बे खेबावसो जोङो बिजाथि मोनसिगोन होननानै मानसिफोरा आंखौनो गोबां सापर्ट खालामदोंमोन। आरो आं सानो बेयाव खमैबो नैथिं बे साइडआव जुदि आङो जुदि केन्डिडेटखौ जुदि आं मोननायमोनब्ला इउपिपिएलनिफ्राय खमैबो आङो 70-80% भटखौ आंनो मोनगौमोन आरो। आरो गोबां बिपिएफनि वार्कारफोराबो माने निउट्रेल जाना दंखाजोबोमोन जे नोंथाङा टिकेट मोननाय लोगो लोगोनो जोङो टिकेट फोसावनाय लोगो लोगोनो जोङो नोंथांजों थांजोबगोन, जों हेल्प खालामगोन। जायफोरा फैथारनो हाया बिथांमोनाबो निउट्रेल जाना होगोन, बेखिनि बाथ्राखौ जोङो अलरेडि जोङो रायलायखानाय जाजोब्बायमोन आरो। दा नैबे समाव। मैयानि जिथुनाखि फोसावनाय बेयाव जिथु आंनि मुङा फैयाखिसै, बेखौ लाना एसे दुखु मोनजोब्बाय। आरो बे दुखु मोननायखौ जुदि रायजो राजाफोरा जुदि नायनो लुबैदोंब्ला दिनैनि जिखिनि जोंनि दरङाजुलिनि केन्डिडेट फोसावनाय फिथाइ, बेयाव रंजानाय नुथायखौ नुयोब्लानो बेसे मानसि गेदारिं जादों जाया बेखौ नुब्लानो माने मिन्थिगोन आरो मिथिजोबगोन। आं बेखौनो बुंबाय। दा जोङो दरङा 26 नं दरङाजुलिनिफ्राय जोङो जों उदां बिजाथि महरै जोङो नमिनेसन होगोन। आरो आं मोनसे बाथ्राखौ सानदों जे जोंनि जेब्ला टिकेट बिनाया मोनसे समस्थियाव जोङो साब्रै साबाबो थायो, बहाबा माखासेबो दङ, बहाबा सानैबो दं, साथामबो दङ। खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोंनि लिडारफोरा फोसावबाय थादोंमोन जे फिल्डआव जोंनि सेन्ट्रेल बडि कमिटिनिफ्राय सारभे खालामनो थाखाय, फिल्ड सारभे खालामनो थाखाय मानसि हगार हरदों। बिदिनो माबायाव गामि गामि दङ, माने मानसिफोरखौ जेनेबा खौरां लानाय जोहै जे फिल्डखौ सारभे खालामबाय थादों होननानै। बे फिल्डखौ जुदि हसाके बा नंथारगौब्ला, बे फिल्डखौ सारभे खालामनो हगार हरनाया जुदि नंथारगौब्ला दिनैथ' आंनि मुङा फैनांगौ। दाबो गोदानै जुदि दाबो फोथायाब्ला, दाबो जुदि सारभे खालामारोब्ला रिपर्टखौ खिन्थु आंनिखौ बांसिन मोनगोन। आरो आं बुंनाय बाथ्रा नङा, रायजो राजानि गासै जिखिनि आं गामि गामि बेरायना जिखिनि रिपर्ट मोनबाय बेखौ मोननानै बाथ्राखौ आङो बुंनाय जादों। आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि नायनो लुबैदोंब्ला बा नंगौना नङा बेखौ जुदि जोंनि रायजो राजाफोरा जुदि आं बुंनाय बाथ्राया नङाब्ला, बिदि जुदि माबाफोर कनफिउस दङब्ला दाबो गामि गामि थांनानै सोंनानै नायब्लानो मोनगोन जे रियेलि मा जाना दंमारो बा रियेलि माबा नंमारगोन ना नंमारा, आंखौ लुबैदोंना लुबैमाराखै, बे बुस्थुखौ मोनथिगोन। आरो आं बेखौनो बुंबाय, जुदि रियेलि जुदि सारभे खालाममारदोंब्ला आंनि मुङा फैनांगौमोन, आं बेखौ सानदों। आरो गोथौ दुखु मोननाय थाबाय। दुखुआथ' आंल' नङा, दुखुआथ' बयबो मोनगोन। जाय माने जे जायखौ हास्थायना दंमोन, जायखौ हास्थायदोंमोन बे हास्थायनाया जाफुङासै। आंल' नङा, आं दिनै आंनाथ' मबाइलफ्रा अन दंबावो। खायसे खायसे जायफोरा टिकेट बिनानै मोनाखिसै बिथांमोननि फना दिनैबो नै दा समसिम मबाइलफोरखौ अफ खालामजोबना लादों। आरो अब्ला सानना नायजों बेसे दुखु मोनदों। नोंथाङा सासे तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि, नोंथाङा रिजिगनेसनखौ होगोन? आङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट इयुथनि इउपिपिएलनि आं अर्गेनाइजिं सेक्रेटारि। आरो लोगोसे बिदिनो आं जोंनि एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सियेसननिबो आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट। आरो आङो जोंनि बिसा बड' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसननिबो आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आङो प्रेसिडेन्ट। थ' आङो गासै जिखिनि जोङो मावबोनाय बेखिनिखौ लानानै नायोब्लाबो रायजो राजाफ्रा बुजि मोनगोन जे आङो रियेलि आं खामानि मावनाया आंनिया जायोना जाया, बा आं माबायदि खामानि मावो, रायजो राजाफोरजों आं बेसे गोथौयै रायज्लायलायो, ग्रासरुट लेभेलजों आं बोरै, बेखौ रिसार्च खालामोबा मोजाङै जुदि सारभे खालामारोबा सारमोना बा जोंनि गोजौनि इउपिपिएलनि जायफोर सेन्ट्रेल लिडारफोर दङ बिथांमोना मोनथिगोन। आरो बेखिनियानो।